हाय गाइस खुलुमबाय बीएम सेटअप चेनेलाव नोंथांमोनखौ नै जोंना बड'लेण्डनि टीमखौ नुदोंना नोंथांमोना दायो जों दंफैयो उड़ीसा स्टेटआवहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फोरमायनो सानबावदों जायफोर बीएम सेटअप चेनेलनि नायगिरि नोंथांमोन दाख्लै बावैसो थांनाय बिराद गिदिर गेम जालांबायना जोंनि मा होनोमोनलाय खेला जालांबाय बड'लेण्डआवहाय गासिबो काउन्सिलफोरखौ लानानै माखासे रायजो राजाफोरखौ माने मा होनोमोनलाय मोनसे एवारनेस आरो लोगोसे गेलेनाय बेवहाय नलेज होनाय नङा होमबा दा नै बिथांमोना बड'लेण्डनि टीम दा बै खेलावहाय आइएसपिएलआव जानायावहाय मोनसे मा बाथ्रा बुंदोंमोन जाय मा होनोमोनलाय गेलेगिरि बिथांमोनहा जाय टीमा आइएसपिएलआवहाय देरहागोन बिथांमोनहानो मा होनो उड़ीसायावहाय गेलेनो मोनगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो लोगोसे बे उड़ीसायावहाय खेल जागोन होनना बुंनायखौ गेलेनो मोनगोन होनना बुंनायावहाय दा बयबो गोसो होना गेलेदोंमोन दा बेनि गेजेरावहाय जाय आइएसपिएलखौ बड'लेण्डआ होदोंमोन आरो बे बड'लेण्ड टीमनिफ्रायनो देरहाबाय गुबुन काउन्सिलनिफ्राय देरहायालासिनो गोबां गोजोनथाव बाथ्रा नङा होमबा नैबे जोंखौ लांनो फैदों बेनो जाबाय बास आरो बेनि गेजेरावहाय दायो उड़ीसा स्टेट टीमजों जागोनदों बेखौ बाथ्राखौ मिथिदों नैबे बिथाङा बुंगोन सोर टीमजों जागोनदों उड़ीसा स्टेट टीमजों जागोन बड'लेण्ड टीमा ना बड'लेण्ड टीम भार्सेस उड़ीसा स्टेट टीम जाय टीमा आइएसएलनि फाइनालावबो थांदोंमोन बिथांमोनजों गाबोन जोंनि खेला दं जों बिराद खुसि साबायखर बावनो नागिरो जोंनि सीएम प्रमद बर' सारखौ जाय मोनसे फुटबलनि प्लेटफर्म लाबोनानै फैदों जोंनि बड'लेण्डआव आइएसपिएल खुंनानै जोंनि मोनसे इन्सपिरेसन जे गोदोनाय दंमोन फुटबलनि मोनसे स्कपा बे स्कपखौ जागायहोदों बे स्कपखौ आरो प्लेटफर्म होदों जोंनि गथ'फोरखौ प्लेटफर्म होनायखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरो ओमफ्राय कल्यान चौबे सार एआइएफएफनि प्रेसिडेन्ट बिथांखौबो आं साबायखर बावहरो बिथाङा जोंखौ बे अपरचुनिटि होदों जोंनि आइएसपिएल फाइनालाव थांनानै बेनिखायनो आं थेंक्स स' माच टु all the BTR government and Kalyan Chowbiji. Okay, so गाबोनहाय लाइभखौ नुनो मोनगोन नोंथांमोना रायजो राजाफोर स' आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोना गाबोन बे लाइभखौ शेयार खालामनानै सापर्ट खालामबानो जाबाय फुटबलनि जि गेलेगिरि नोंथांमोनखौ सापर्ट फार्स्ट बर'फोरनि गेजेराव जानो थांगासिनो दं रायजो राजाफोर आइएसपिएल जाय बेयाव गेलेनानै देरहादों बड'लेण्डनि टीमा बेवहाय आइएसएलआवबो थांनो हागौ टीम बोरैबा जुदि गेलेनायावहाय मोजाङै थांबाय थायोब्ला स' अननानै नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामबाय गाबोन लाइभ होयोब्ला बेयाव जइन जाथों नै बिथांमोना टीमा आरो बासानि बेवहाय दङ आरो लोगोसे थेंक इउ स' माच शेयार खालामना होबानो जाबाय